हेलो फ्रेंड्स, खुलुमबाय बयखौबो आंनि गामियारि ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। क'क्राझार बाजाराव बेरायहैनो थांनो नागिरदों जों दायो। सान्दुं गोसाथार। नै आब'मोन दं आनैमोन। सोर इलिया गाखोबाय? एसे गाज्रिलै। बे गारियाव गाखोबावबाय आसौआ। गासिनो जों दायो ओरैनो बेरायहैलाबायगोनसो, जेबो लाया। जि गोसा सान्दुंआ बाब बाब बाब। देब्रा मा नोंसोरलाय हाय हायेनब्रा दे गासिबो। हाय क'क्राझार हाथाय बेरायहैनो नागिरदों जों, नायलांबाय था लोगोफोर। जा सान्दुं गोसाथार ना? औ। फैबाय जोङो बाजारखौहाय थांगासिनो दायो। नै क'क्राझारनि मेडिकेल सरकारि नामा? नैथिं मोसौ बाजार आरो। थाबाय होनानै ससला दायो जों हाथायाव हाबनोसै। मोनफैबाय क'क्राझारनि बाजारखौ। थिं थांसै जोङो दायो। मा फानखायो बोरमा फानदोंसिनदां ना? फैब्रा नैथिं था समान थाबाय। दिसथाबलै बोराया। दासो जाहांदों आरोना बाजारा। खैथा जाखो दायो? 10टा 11टाफोरनिफ्रायसो एसे मोजां जायो आरोना लोगोफोर बाजार। नै दासो थफ्लायाव हानजोबदों, जेबोआनो जायाखै। फुङावनो फैबायना जोङो, नै दासो। नै ड्रेसफ्रा मोजां मोजांथार। समानफ्रा फैब्रा बेलाय मा गस्ला जाखो? सुथारसोदां। इयो? औ। नै फिसाजोनो। दासो जागासिनो नै, जेबोआनो जायाखै। बाजारानो जेबोआनो जायाखै, इयावनो फैलाबायबाय जों। सान्दुङा दाहा नांबावो। ओइ मा लाखो नोंसोर? बयसफोरनि ड्रेसआ। बाजारानो दाबो जेबोआनो जायाखै आरोना। माखासेया जानोसो थांबाय बेथिं। मेथाइ जाहैनांगौलै हटेलाव। गोदाव सोराव मा लागोन मा माथो जादों? नागिरहैनो फावगालि। मा लानो मा मानो जागासिनो, माने बाजारा दाबो जायाखै नालाय जों बेलेगावसो थांनो ओंखारबोदों। ओमफ्राय नै बाजाराव एसे हाबलांनोसै होननानैहाय हाबफैबाय आरो जोङो। सान्दुङा नायनोनो हाखाला। बियो माबा करगिल। ओइथिं उनथिं। माया? सस्रमा बायोनो। ससमा ओइथिंसो मोनोदांलै, ओइथिं ओइ साइडथिं। माला अबाव बायखो? आंसो हरलाय आं हमनो। ओरै फैदो। ओमफ्राय माक्स नाहैनो बोरै बासोदों देब्राहाय। आफाजोंबा बेफारि सेफारि गासिबो। थांगासिनो जोङो दाबो मोनाखै। आब' थाबायख'नो हाला नामा? हाला। गस्लाया मोजां।
बेयावसो दङ ओरै माबायदि दं नायनो इखौलाय गिदिरखौनो लादो बिसोरलाय आं हमनायग्रोनो दिना खावब्लायाव बायगोन जोंना बिस्थिबाराव खावब्लायाव मोनो वाव माबायदि नुदों नै मोजां जादोंमोन ना मोजां होनांगोन बायनानै माबायदि ओंखायनो लाबोफिनबाय आं बेखौ माबाखौ होनजायाखै लालादो आयं नोङो लादो ओरैनो हर ओरै ल'लियन नालायख' Oditun, nainin na video. Wow, boys pun ni dress ha. Bazaran dah buji banja kira na. Makasih ya Zan, setang lagi cik. Nanti jangan nak ulai hotel lau. Jalan ni macam kan. Sendal bazar. Kasa hangas ni. Si bazar kina. Mitelah hida. Tos labai saja tos. Tos labai. Kenapa aku? Apa cikgu aku? Apel lana jeng dayu apel. Labain ke maisir ni. Labai. Labai. Ni mari mana? Wah, getau ter. Lana ni mabain dia dah ni apa anda ingat lah ya? Naik di sini gitu. Itu lah, itu lah. Raza, macam. Ayah, kau macam thadung tersiku. Megong. Hey, lana ngah aku. Megong bazar itu. Tidak mau sos malai ni lihat tu. Fuli. Oke. Foto. Sos malai ni ni mana? Tu. Oh, ceng. Fuck. Telegraph tak. Dah hanla gas narin. Ada apa cuba tanya. Began ni. Kan terus ni. Berbab lalan dah. Lalan kau ha? Mabana hebei ni abu. Kaju badam naman. Mau sebe astama, naina. Boh, jaran sini guys mulai. Bukan nak ada selo, apa jangan ikalai. Lagi, Ponari kau siapa ni? Kakak tunggai sama ada dia je nama lawan dong. Mula kan? Ayo. Ayo sendiri. Cukup siapa pun Sino ni? Lagan ni aku. Metai jahin si bar sanu kanau. Sekali. Dikulai mana cakasen? Dikul jalan tangse. Cara jalan sing yo hai engkau mungkin membe. Kasih. Ini jalan jadi bezing deh. Hi guys. Sini kayak nada nih. Maksud beli lagi jalan kalau. So, benar lagu. Hello? Kau mau saya nak kita Surabaya ya? Surabaya. Kasih bawa kami ni yang payah jadi ni. Gedung berikan. Bapak, gedung jalan siang ni. Biasa. Sada lah. Dia ada apa? Sona dong na. Dia jana kan ada apa di? Ma, ang itu aku ni. Nung semua apa ya? Kau yang nung supil. Tes bermandang ni ha. Jana hai na ya tes berga. Asal asal na. Ketau.
Ani bi. Deh jangan naik. Nih jangan saya. Ayo kita. Sana nagirbay biyo. Apa ini sana? जाखांबाय जोङो थांसै ना जाखांबाय दखान जाखांबाय जों दा थांफिनसिगोन थांसै दाना बल लाहैनो सासेया दानाबा इथिं थांगोन दा जों दायो दा इथिं गारिया मानसिफ्रा रावबोआनो गैथ'आ नै दसे बेरायहैबावनि जोङो सिन्देलायाव मोजां मोजां फानथारोलै बेलेगाव थांनो ओंखारनाया थांसै क'क्राझाराव थाथ'दोंमोन नालाय साहा बायदिसिना लोंनो हाथायाव दसे बेरायबाय ओमफ्राय गारियाव गाखोनानै थांनोसै जोङो दायो मादैया गाखोदों नै गाखोनोसै जोङो दायो गाखोजोब्बाय बा जोंना गाखोना मोजांनो सोलोंहैनांगौ आरोना दे दासो आं गाखोनो गोदैखायलाय माखौ आं गाखोबाय जोंना आसोला गाखोबाय नो लाहर बहा थांनो नोंसोरलाय बिमानिया जोंना आब' लोगोफोर जोंनि बे दिखियाजुलिनि मोसाग्राफ्रा माबा मोनसे जादों बरिया जा मोजां सापात मा होनोमोनलाय सापात फेक्टरि खोन्थाग्राफ्रानो बेजों हेलौ गाइस नामा बै सेंग्राया नैबेयाव जोङो बहा थांदों होनोबा
जोङो थुरिबारि गामियावहाय मोसानो सोलोंनो थाखाय थांदोंमोन। जोंना थुक्राझारावहाय गल्डेन जुबलि दङ नालाय नभेम्बरनि 11 थारिखनिफ्राय दा बेयावनो जोंनि दिखियाजुलिनिया मोसाहैनांगौ। बेनिखायनो जोङो सोलोंनो थाखाय थांदोंमोन। भिडिअ'आ माबायदि जाखो नोंथांमोना नायलांदो। जोङो मोसाखांनानै फैबायमोन। हग्राजुलियाव मेथाइ जानो थाखाय जोङो जिरायदोंमोन आरोना। आङो मोसानायखौहाय भिडिअ खालामनो होआ नालाय ओंखायनो भिडिअखौ खालामनो मोनासै। ओंखायनो भिडिअ खालामनो मोनासै दायो आङो मोनागौलायबाय जों बेलेगाव मेथाइ जानो थांनाया जिरायनाय समाव आं भिडिअखौ लाफैबाय आरोना। हेलौ जानो मा जागोन बेलेग मेथाइ लाहैलाबायनोसै जेबो जाया र' होमबा आं भिडिअ हरनोनो भिडिअ आब'आ जोंना गोथाव दा बरिया मालाबा फैयोबा जाबानो जाबाय जोंनि हग्राजुलियाव दासो बुंनांगौमोन आसा गोथाव नोंनालाय आं जायासै